नैबे निज्लागुरियाव निजोरा बे गोदान पिकनिक स्पट ओपनिं खालामनो मोननानै गोसोआव गोजोननाय मोनदों। दा गाहामै गाहाम बे पिकनिक स्पटखौ अपारेट खालामनो हाथों कमिटिया आरो लोगोसे माने बियो सास्टेनेबल जाथों। सास्टेनेबल माने कि इकोनमिक डेभेलपमेन्ट खालामनो हाथों रायजोफोरखौ जायगानि मानसिफोरनो माने एन्टारटेनमेन्ट होनो हाथों। आरो जोङो बेबादिनो दाब दाब जायगायाव माने कि इक' टुरिजिम बिदिनो माने स्पट पिकनिक स्पट बा टुरिजिम स्पट माने खालामनाया बे मोनसे जोंनि थाखाय मोजां खौरां। बेजों जोंनि माने लकेल टुरिजिमखौ जोङो माने प्रमोट खालामनो हागोन। बेनि लोगोसेयैनो जोङो माने लकेल टुरिस्टफोरजों लोगोसे फरेन टुरिस्टफोरखौबो जोङो सानसे समाव जुदि मोजाङै जोंनि बे टुरिजिम माने बिथिङाव जुदि डेभेलप खालामनो हायोबा जोङो माने इन्टारनेशनेल टुरिस्टफोरखौबो फरेन टुरिस्टफोरखौबो जोङो गोसो बोनो हानाय जोङो खालामनो हागोन। दा बेराफारसेथिं जोङो सिन्था खालामनो गोनाङा बेसो जे जोंहा माने गोदो गोदायनिफ्रायनो बर' हारि बा बे ओनसोलाव थाग्रा रायजो राजाफ्रा माने लावखार ओंखाम जानाय नियम दङमोन। दा बे लावखार ओंखाम जानाय बेबादि पिकनिक स्पटफ्राव माने खालामफैयो। बे पिकनिक स्पटफ्रा जोंनि माने टुरिस्टफोरनि सिगाङाव जाहाथे जोंनि कालचार ट्रेडिशन डिसिप्लिन आरो जोंनि सोदोमस्रिखौ मोजाङै माने दिन्थिहरनो हायो आरो मोजाङै जुदि बिसोरखौ हस्पिटेलिटि होनानै वेलकाम खालामनानै बरायनानै बिथांमोननो माने थोजासे माने गोसोनि गोजोननायखौ होनो हायो। बे फारसे जोङो नाजानांगोन। दा बे जोंहा माने दिवसेयावबो अपेन खालामदों, मोनाबिलियावबो अपेन खालामदों आरो दिनै निज्ला बे मोनथाम टुरिस्ट स्पटआ खाथि हिसाबै बेखौ मोनसे माने लकेल टुरिस्ट सार्किट बादि खालामनो हायो। बेयाव दान्दिसे फैबाय बावहाय थानाय गासिबो माने नेचारेल बिउटि एस्थेटिक बिउटि सिनारिफोरखौ माने उपभग खालामनानै आरो दान्दिसे माने सेम दैयावनो मोनाबिलियाव बेरायहैनो हायो। ओमफ्राय माबायाव दिवसेनि पिकनिक स्पटआव बेरायहैनो हायो। बेबादि माने टुरिस्ट सार्किट लकेल टुरिस्ट सार्किट बानायनायनि बावहाय माने मोनसे फिजिबिलिटि दङ होननानै बुंनो हायो आरोखि। जायगाखौ साखोन सिखोन लाखिनो दा इक' टुरिजिम होननानै बुङोब्ला बाहाय इक' फ्रेन्डलि जानांगौ, जायगाखौ साखोन सिखोन खालामनांगौ, बाव प्लेन्टेसन थानांगौ, माने नेचारेल गासिबो माबाफ्रा माने जायगाखौ साखोन सिखोन खालामनांगौ, बाव प्लेन्टेसन थानांगौ, माने नेचारेल गासिबो माबाफ्रा माने थिग थानांगौ आरोखि। दा बेखौ टुरिस्टफोरनि थाखाय मा जिनिसा एट्रेक्टिभ जागोन होनोब्ला बेवहाय स्पेसियेलि नेचारेल रिभार दङ। बे नेचारेल रिभारखौ जोङो माने माब्रैहाय माने जोङो माने टुरिस्टखौ एट्रेक्टिभ खालामनो थाखाय मा रोखोमै जोङो प्रजेक्ट लायोब्ला थिग जागोन बेखौ कमिटिनि मानसिफ्रा आरो कनसार्न डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा सिन्था खालामनानै लायोबा मोजां जागोन। मोनसे टुरिस्ट स्पट बा पिकनिक बा टुरिजिम कमिटिनि मानसिफ्रा इक'नमिकेलि सास्टेनेबल जानांगौब्ला आरो बे टुरिस्ट स्पटआ माने लं लास्टिं जानांगौबा बेवहाय मोनसे डिटेल प्रजेक्ट रिपर्ट नांगौ जायो। बे डिटेल प्रजेक्ट रिपर्टखौ डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै जायफोरनाखि कनसार्न माने कमिटिफोर दं बिथांमोना स्टेक हल्डारफ्रा माने डिटेल प्रजेक्ट रिपर्ट बानायनानै बिभिन्न माने फान्डिं एजेन्सिनिफ्राय फान्ड लानो हायो। बे रोखोमैनो बे फान्डनि गेजेरजोंनो बिथांमोनहा माने बे स्पटखौ टुरिजिमखौ डेभेलप खालामनो प्रमोट खालामनो हागोन। दा बिदि माने मददखौ लानो थाखाय माने स्टेक हल्डारफ्रा नाजानांगोन आरोखि। गिबियावनो आङो इक' टुरिजिमनिफ्राय जोंनि निजोरा इक' टुरिजिमनिफ्राय बाव नुजाफैनो हानाय निउस पर्टेल नोंथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावग्रोदों जोंनि बे प्रग्रामाव नुजाफैनो हानायनि थाखाय। आं गिबियावनो खावलायनो लुबैदों जोंहा बे निज्लागुरि निजोरा इक' टुरिजिमा बेयाव मोनसे एट्रेक्टिभ मानसिनि गोसोखौ बोनो हानाय माखासे भिउसफोर दङ। जेरै बे जोंनि बे जि जायगायाव जों बानायदों बे जायगाया मोनसे दै दङ। बे दैया जाहैबाय निज्ला रिभार होनना बुङो, जायखौ निजरा होननानै बुङो। बे दैया दानिल' नङा, जों जोनोम जायैनि सिगांनो बे दैया दं आरो बे दैजोंनो जोंहा मा ओरै बेंटल टुक्राझार आरो ओरै जोंनि मा होनना बुङो बेंटल खुंगुरि बेफोर साइडनि गासै आबादारिफोरा बेजोंनो जिउ खुंनानै दं
आरो लोगोसे जोंहा बे ओरै साइडआवहाय दैनि जोंहा बोरियावहाय जोंहा बैग्रि बागान दं समायनानो दा बेफोरबायदि जोंहा भिउसफ्रा दं आरो लोगोसे जोंहा सुइस गेटबो दङ बेयाव फैनायनि लामाया साबसिन लामाया बबे बेयाव बुंनो थाङोब्ला लामायाथ' गोबां साइडजों फैनो हायो आं थोंजोङै बुंनो लुबैदों मोननै साइडजोंखौ मोनसेया जाहैबाय गिबियावनो दं जोंहा काजलगावजों जोङो फैनो हायो काजलगावनिफ्राय बेंटलनिफ्राय टुक्राझारनिफ्राय निज्लागुरि डाइरेक्ट फैगोन आरो बेयो आरो जोंहा ओरैजाय सामथाइबारिजों मा होनना बुङो सामथाइबारि टु गुरुबासानिफ्राय रुनिखातानिफ्राय थिनालिनिफ्राय ओरै जोंहा सान्तिपुर आरो बे सान्तिपुर मोननाय लोगो लोगो जोंहा सानजाहा फैनाय सिदा लामा दङ निज्लागुरि गामियाव बबेथिं होननानै सोंबानो मोनगोन आरो बेयावनो ससे 1 किल'मिटारसो फैनानै सान्तिपुरनिफ्राय फैनानै बेयावनो जा मेन गेटआ बेयावनोखा जोंहा गेट खालामदों नोंथांमोना बिसिम फैनानै जोंनि बे निजरा इक' टुरिजम एन्ड पिकनिक स्पटआव फैनो हागोन आरो बे माखासे लावखार ओंखाम जाग्राफोराव माखासे एन्टि ससियेल एक्टिभिटिस जायो बेवहाय माबायदि नोजोर होगोन नोंथाङा जोङो जे जोंनि साखाथियाव थानाय माखासे माबाफ्राव जोङो नुदों समाव माने जोंनि माखासे मा होनना बुङो उन्दै लाइमोनफोर लोगोसे एजेड जानाय बैसोगोरा बिथांमोना माखासे निसा बुस्थु जानानै समाव मा खालामो एन्टि ससियेल एक्टिभिटिस खालामनो थाङो आरो दा बे खेत्रआव आङो कमिटिनि सेक्रेटारि जानानै बुंनो लुबैदों जोंनि बे निजरा इक' टुरिजमनिफ्राय जे जोङो बेखौ होबथानो थाखाय सेक्रेटारि जानानै बुंनो लुबैदों जोंनि बे निजरा इक' टुरिजमनिफ्राय जे जोङो बेखौ होबथानो थाखाय जा जथेस्थ' भलन्टियार्स दं आरो लोगोसे जोङो प्रसासनजोंबो जोङो अलरेडि जोंनि सान्तिपुर पुलिस आउटपस्टजोंबो जों मोजां रायज्लायखाबाय जुदि बिनि सायाव सोरबा माबा मोनसे एन्टि ससियेल एक्टिभिटिस जुदि खामानि मावनो नागिरदोंबा जों बेखौ होबथानायनि राहाया जोंनाव दंखायो आरो जों बेखौ अलरेडि थियारि खालामखाबाय दिनैनि मोनाबिलियाव प्रग्राम मोनाबिलियाव जोङो जे जोंनि बे दिनैनि जे अपेनिं प्रग्राम नङा होमबा बेखौ जोङो गाजा गोमजायै खालामनो थाखाय रंजानो थाखाय जोङो मोनसे फिसा हाबाफारि लादों बे जाहैबाय कालचारेल प्रग्राम बेलासिनि 4 बाजिनिफ्राय जागोन जोंहा बियो हाबाफारिया बेयाव जोङो माखासे जोंनि ओनसोलनि गायकफोरखौ जों लेंहरदों जेरै गिताश्री रामसियारि गुवाहाटीनिफ्राय फैगोन आरो लोगोसे जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनिनो जोंहा निफु बसुमतारी फैगोन आरो लोगोसे क'क्राझारनि जोंहा नेपालि गायक फंबायमोन फैगोन आरो लोगोसेनो जोंनि ओनसोलनि माखासे जौगाफुनाय बा दासो जाखांफुबोनाय लाइमोनफोरनि मोसानाय जों बेखौ होगोन आरो बेखिनियानो ओरैनो टाइम टेबोलखौ बेसेबां होनो टाइमावथ' जोङो दायो जोंहा COVID-19नि माखासे रिस्ट्रिक्टेड दङ बेखौ जोङो नोजोर होनानै जास्ट 8:30निफ्राय 9:00सिम बेखिनियानो आरो दानि मा होनो लाइट कालचार प्रग्रामाव पाब्लिकफोरखौ फैनायाव मा खालामो आङो बेखौनो खावलायनो सानदों बा खावलायगोन जोंनि ओनसोलनि जिहेतु रायजो राजा बिथांमोननिसिम जोंहा दिनै निज्लागुरि गामियाव जे निजरा इक' टुरिजम बे बानायबाय बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव आं बेखौ बुंगोन लोगोसे रायजो राजा नोंथांमोना बे जोंनि बे माखासे नेचारेल बिउटिसफोरखौ लाखिनानै बेखौ जोङो मोनसे टुरिस्ट प्लेस खालामनायाव जोंखौ हेफाजाब होगोन आं बेखौ खावलायदों आरो दिनैनि जे प्रग्राम बे प्रग्रामखौ एकदम लैहोर फैनानै साक्सेस खालामहोनो थाखाय रायजो राजा बिथांमोनखौ आङो कमिटिनि सेक्रेटारि जानानै आङो खावलायहरनाय थाबाय गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।